आं दिनै JSP Advice 365 चेनेलनि जोहै नोंथांमोननिसिम मोनसे गोनां कन्टेन्ट लानानै फैदों। बे कन्टेन्टआव आं स्पेसियेलि आथिखालनि बर' समाजाव जानाय जाथायफोरखौ लानानै सावरायनाय जागोन। आथिखालनि बर' समाजाव हाबा जानाय माखासे सेक्सननि हौवाफोरजों जाखांफुनाय फरायसा लाइमोन हिन्जावसाफ्रा बा जाखांफुनाय सिख्लाफ्रा माने बे हाबा जाखानाय हौवाफोरजों लाभ एफेयार्सआव गोलैयो आरो लाभ एफेयार्सआव गोलैनानै बिसोरो बिथांजों बा बिथांमोनजों जुलि लानानै आलो गोजोनै संसार जानायनि सिमांखौ खायसेया सुजुयो आरो खायसेया गावनि देलाय मालायाव नांनाय माखासे बेसिक निड जेरै दख'ना, ब्लाउस, सुनुक, पाउडार आरो बिथांनि गारि मथरजों बायदि जायगाफ्राव थांनानै बबेबा हटेलफ्राव थांनानै देहायारि सोलेरारि सोमोन्दो लाखिनाय आरो बेफोरबादि लाखिनायनि जोहै बिथांमोना थाखा फैसा आरजिनाय बेफोरबायदि जि मैहुर खालामनाय आथिखालनि जाखांफुनाय जोंनि बर' सिख्लाफ्रा बेफोरबादि थासारिजों गब'बाय दं। आरो थिग बिदिनो जोंनि जाखांफुनाय फरायसा लाइमोन एबा बर' सेंग्राफ्राबो हाबा जाखानाय माखासे सोरनिबा बिहामजो सोरनिबा हिन्जावफोरजों गुलि थांलाय फैलाय जानाय आरो फिसाय गैयि समफ्राव बिथांमोनजों फन रायलायनानै SMS गेलेलायनानै लाभ एफेयार्सआव गोलैयो आरो लाभ एफेयार्सआव गोलैनानै हाबा जाखानाय हिन्जावखौनो बै सेंग्राफ्रा थामहिनबा बै बिहामजोफ्रा बै उन्दै बैसोनि लाइमोन सेंग्राफोरखौ गोसो थोलायनायनि फाखनाव गोग्लैनानै गावनि गथ' गथाय आरो न'खरनि मान सन्मानखौ सानाबासिनो बिथांमोना गावनि आंगोनि फिसायनि अननाय आरो बिहाव बिखुनजोनि अननायनि जेनिफ्राय बारग'नानै गावनि गथ' गथायखौ नागारनानै बे सेंग्राजों बांगालर हारियाना बायदिसिनायाव थांनानै हाबा जाहैनायखौ जों नुनो मोनदों। आरो बेफोरबादि थासारिखौ लानानै जोंनि माखासे सेक्सननि मानसिफ्रा खोब इउटुबनि जोहै आरो ससियेल मिडियानि जोहै बेफोरखौ माबोरै समाधान खालामनो हायो बेखौ नोजोरथि बोनानै खेबले सावरायबोबाय थादों। नाथाय आथिखालाव बेनि फिथाइ थायनायखौ जों नुनो मोनाखै। बिनि जाहोना मा जानो हागौ? दा खोब दुखुनांथावना खोथा थाङोब्ला गुबैयै गिबि बुब्लियाव जे समाव इनफरमेसन टेक्न'लजि बा इन्डियाया डिजिटेल जायाखैमोन बै बुब्लियाव बर' समाज आरो गुबुन माहारिनि संसारारि जिउ खुंनायनि जि लाइफ स्टाइलफ्रा थिगैनो दंमोन। बेफोरबायदि सोरनिबा हिन्जावखौ सोरबाया लाना खारनाय आरो सोरबा लाइमोना सोरबा बैसो जानाय इनकाम गोनां दोहोनि बिजनेसमेन मास्टार प्रफेसारफोरजों लाभ एफेयार्सआव गोलैनानै हाबा जानाय बा हटेल बायदि रेस्टुरेन्टआव थांनानै आलासि जाहैनानै गावसिनि गांनाय उखैनायखौ सुफुंनायजों लोगोसे गावनो नांनाय गाननाय जोमनाय बायदिसिनाफोरखौ बै हौवानिफ्राय आदाय खालामो। दा बेफोरबादि आदाय खालामनानै बिथांमोना गावसिनि नांनाय देलायनाय आरो रंजानाय सोरबा स्कुटि सोरबा केटिएम बायदि रोखोमनि मुवा बेसादखौ बिसोरनिफ्राय बिनाय आरो आइफन बा दामिकनि मबाइल हेन्डसेटफोरखौ बायना हरनानै सोरबा प्रफेसारा सोरबा गावनि फरायसाफोरखौ जोंनो देहायारि सोमोन्दो लाखिबाय थानाय बेबादि लाखिबाय थानायनि जाउनाव गावनि हिन्जावखौ बावगारनानै बे सिख्लाजोंल' अराय रिलेसनशिप लाखिबाय थानानै जोबथा बुब्लियाव स्रोदै बे सिख्लाखौ हाबा खालामनानै बबेबा टाउननि रुमाव दोननाय बबेबा जायगायाव दखरसे हा बायनानै दोननाय बेफोरबायदि थासारिया जोंनि समाजाव जाबोबाय थादों। आरो खायसे बेफोर खोथाफ्रा भाइरेल जादों आरो खायसेया भाइरेल जायो खायसेया सेक्रेटलि जादों। थिग बिदिनो जोंनि हाबा जानाय बिहामजोफ्रा हिन्जाव एबा आइजोफ्रा फिसाया जेब्ला सोरनिबा फिसाया मास्टार सोरनिबा प्रफेसार सोरनिबा डिफेन्सआव मावनाय दा बिसोरो फिसाय गैयि सम बुब्लिफ्राव बिथांमोना टिभि सिरियेल बायदिसिना नायनानै खायसेया टाइम पास खालामो आरो खायसेया ससियेल मिडिया थारमाने इन्स्टाग्रामाव रिल बानायनानै बिथांमोना समखौ बाहायो। सोरबाया इउटुब बानायनानै गावनि टेलेन्टफोरखौ दिन्थियो। नाथाय खायसे आरो मा खालामो मबाइल थुयै सोर सेंग्रानि महर मुस्रिया माबादि बेफोरखौ नागिर थुग्रोमनानै बिथांमोना मा खालामो फ्रेन्डशिप गेलेयो। बेबायदि फ्रेन्डशिप गेलेनायनि उनाव दिनै एसे गाबोन एसे बेफोरबायदि SMS हरदावनाय वाट्सएपआव रायलायनाय बायदिसिना मोजां खोथाफोरखौ बुंनानै बा अनलायनानै खायसे लाभ एफेयार्सआव गोलैयो। दा बेफोरनो बुंनो थाङोब्ला खोब नोजोरथि बोनो गोनां। नंगौ मोनसे समाजाव अननाय मोजां मोननाय हास्थायनाय गांनाय उखैनाया थायो बयनिबो गोसोआव। नाथाय बे गांनाय उखैनायखौ जों 100%
खालामनो थाङोब्ला सोरनिबा न'खर सोरनिबा संसार एबा सोरनिबा केरियारा खहा जानो हायो। बेनिखायनो जों बे जोंनि गांनाय उखैनायखौ जों माबादि बेलेन्सआव लाखिनो हायो आरो बे जोंनि जाखांफुनाय लाइमोन सिख्लाफ्रा हाबा जानाय सोरबा लेक्सारार सोरबा मास्टार सोरबा बिजनेसमेन एबा सोरबा फोरोंगिरिफोरजों दिनै एसे गाबोन एसे बेबादि SMS गेलेनानैनो थाखा थानाय मानसिनिफ्राय थाखा फैसाखौ दाहार रखमै लायो आरो दाहार रोखोमै लानायनि उनाव दिनै एसे गाबोन एसे थाखा फैसा बांलांबाय थानायनि जाउनाव बेयो बे थाखा फैसाखौ डिउ टाइमाव सुख'नो हायैयावबो बा होफिननो हायैयावबो खायसे सिख्लाफ्रा मा खालामो बेजों एखे क्ल'ज हौवाफोर बादि गावनि हाबा जाखानाय हौवाफोर बायदि बिहेभ खालामनानै बेजों बबेबा थांनाय अमुक टाइमाव उमुगाव आंखौ लोगो हम आदा उमुक टाइमाव नों उमुगाव थाङोब्ला आंखौ उमुगाव क'क्राझाराव दिनै हेन टेन बायदिसिना बेफोरबायदि जि खाबु होनाय गावनि गोसोनि खोथाखौ खायसेया अपेन आं थाखाखौ होफिननो हानाय नंला आदा नों मा सानो बेफोरबायदि थाखानि अनगायै आं नोंनो माबा मोनसे होयोब्ला नों आजावगोन ना बेफोरबायदिबो थङालि टाइपनि सिख्लाफ्रा बेफोरबायदि थोंजों अप'ज खालामनानै खायसे दाहारिनफोरखौ रिटार्न होफिनाबासिनो गावनि देहाखौ खायसेनो गथायना होनानै लाख लाख थाखा लुथिनायबो जोंनि समाजाव नुनो मोनो। दा बे जाखांफुनाय लाइमोन सेंग्राफ्रा माबोरै सोरनिबा बिहामजोखौ लानानै खारनाय आरो जोंनि जाखांफुनाय सिख्लासाफ्रा हाबा जाखानाय इनकाम पार्टि गोनां बिजनेसमेन मास्टार प्रफेसारफोरजों लाभ एफेयार्सआव गोलैनाय गुबै जाहोना जाहैबाय बिसोरो मालायनि थाखा फैसाजों माबोरै लाइफ स्टाइल खालामनो हायो आरो बे लाइफ स्टाइलखौ थाखा फैसाजों माबोरै लाइफ स्टाइल खालामनो हायो माबोरै स्कुटि बायनो हायो माबोरै आइफन लानो हायो थिग बिदि आरो गुबुन फारसेथिं हाबा जायै जि सेंग्राफ्रा सोरनिबा हाबा जाखानाय हिन्जावफोरजों रिलेशनशिपआव थानानै गावनि हाबा जानाय बैसोसिम जाहाथे गावनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो थाखाय खायसेया मा टाइम पास महरै लायो आरोना टाइम पास महरै लानायावनो जोबथा बुब्लियाव बिसोरनि अननायफ्रा होलाय आरो लांलाय लाबोलाय जाबाय थानायनि जाहोनाव जोबथा बुब्लियाव बे अननाया खौसेथि जायो आरो खौसेथि जानायनि उनाव बे अननायखौ नागारलायनो हायैयाव जोबथा बुब्लियाव बिसोरनो जुलि लानाय हाबा लानाय आरो बे हाबाखौ गावनि लकेलाव लानो हायैनि जाउनाव बिथांमोना मोनसे जायगा चुज खालामना लायो। बेबायदि जायगा सिलेक्सन खालामनायनि उनाव बिथांमोना सोरबाया बांगालराव थांगोन सोरबाया शिलंआव थागोन सोरबाया पुनेयाव थागोन सोरबा मुम्बाइआव थांगोन बेफोरबायदि थांनानै बिसोरो अराय गोजोरै रायजो जानायनि सिमांखौ नुयो। नाथाय खायसेया बेबादिनो सेकेन्ड पार्सनजों हाबा जानानै सोरबाया सुख सान्ति रायजो जादों नाथाय बेनिया 90%फ्रानो जोबथा बुब्लियाव जेब्ला बिनि देहा सोलेरनि जि स्ट्राक्चार बियो रइबोनायनि जाउनाव जोबथा बुब्लियाव नागारजानानै सा ससेयाव आलाय सिलाय रायजो जानायखौबो जोंनि समाजाव नुगासिनो दं। दा बेनिखायनो जोंनि लाइमोनफ्रा जाखांफुनाय बिब' बिनानाव लाइमोनफ्रा जाहाथे बेफोरबायदि खामानियाव बांद्राय गावखौ सम होनो नाङा आरो गावनि केरियार दानायनि फारसे बांसिन नोजोर होनानै गाव माबोरै डक्टर इन्जिनियार IAS IPS ACS जानो हायो थामहिनबा फरायनायनि जै माबा मोनसे साख्रि बाख्रि लानानै सासे मोजां सुबुंजों सासे मोजां पार्सनजों गुड पार्सनजों हाबा लानानै माबा सुख सान्ति रायजो जानो हायो बेखौ नोजोरथि होनानै जुदि जों मोजां लामाजों दावबायाबा जोबथा बुब्लियाव जोंनि लाइमोनफोरनि इयुना खोब खोमसि होननानै सानगोन। दा थिग बिदिनो जोंनि जाखांफुनाय जि फरायसा लाइमोनफ्रा मालायनि हाबा जाखानाय हिन्जावफोरजों रिलेशनशिपआव थाबाय थायोब्ला जोबथा बुब्लियाव बिनि केरियाराव बरबाद जानो हागौ आरो गाव जि थांखिखौ लानानै फरायदों जि थांखिखौ लानानै बियो गावनि जिउखौ दैदेननो नादों बे दैदेननो नाजानाय केरियारनि फारसे बिथाङा फैलार जागोन। बेनिखायनो जों जाहाथे जोंनि गांनाय उखैनायखौ जों माबोरै दबथायनो हायो आरो बेखौ जोङो 100% दबथायनो हायाब्लाबो जों माबोरै बेखौ 50% बेलेन्सआव लाखिनानै जोंनि समाजनि जि सोलिनाय खान्थिफोरखौ बेलेन्सआव लाखिनानै जों माबोरै बेफोरनिफ्राय बारग'नो हायो आरो जोंनि लाइमोनफ्रा गासैबो खोथाफोरखौनो गावसिनि रिलेशनशिपआव जानाय माखासे जि नुथायफोरखौ भिडिअ केमेरा खालामाबासिनो बिथांमोना गावसिनि जि जानाय जाथाय बे जाथायफोरखौ सिखोमानानै दोननो नाजायो। मानोना जोंनि गाज्रि आखल आखुखौ जोङो आन्दो फैसालि फारसे खोबथेनानै दोननो नांगौ। नाथाय जोंनि लाइमोनफ्रा मा खालामो देहा सोलेरारि गोरोबनाय समावबो मबाइल केमेरा खेबो आरो माबा मोनसे भिडिअ केमेरा खालामनाय समाव नायथावै बेसादफोरखौ नायनायफोरखौबो बिथांमोना भिडिअ केमेरा खालामो आरो
खायसेखौ स्क्रिनशट लानानै जोबथा बुब्लियाव बिसोरनि अननाय मोजां मोननायफ्रा सेमबोयोब्ला थामहिनबा बै मानसिया गावनि गोरोन्थिखौ हमनो हायोब्ला बेनिफ्राय जानथायाव थांनो नागिरोब्ला मा ससियेल मिडियायाव भाइरेल खालामना होयो आरो बे भाइरेल खालामनायनि जै सोरनिबा न'खरा सिलिंखार जायो आरो बेफोरबायदि सिलिंखार जानाय थासारिया आथिखालाव बायब्रुस जों नुनो मोनो। सोरनि गथ' गथायफ्रा आलाय सिलाय जाखो, सोरनि हिन्जावफ्रा, सोरनि बिहामजोफ्रा माबायदि थासारिजों आथिखालाव सोरनि बिहामजोआ आथिखालाव माबायदि थासारिजों फैदों बेखौ जोङो ससियेल मिडियानि जै दा नुगासिनो दं। जाहाथे बेफोरनिफ्राय जोङो माबोरै साग्रिद जानानै जिउखौ बावनो हायो आरो जोंनि क्रिएटिभ सम बुब्लिफोरखौ जों माबोरै मोजां खामानि मावनानै जोङो गावखौ सासे गोग्गो नोगोरारि हिसाबै जों दानो हायो बेखौ नोजोर थिनायना खामानि मावोब्ला जोंनि समाजा खोमसिनि फारसे दावगालांगोन आरो बेफोरनिफ्राय रैखाथि मोननो नांगौबा गोजौआव आं सावरायबोनाय खोथाफोरनि फारसे साफ्रोमबो नायगिरिफ्रा गोसो होनानै गोसोआव लानांगोन आरो बेफोरनिफ्राय जानथायाव थानो नाजागोन, नङाबा जोंनि समाजा खोब बेले बेजेजों साग्लोबजागोन। जोबथा बुब्लियाव जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान बिथांमोनखौ आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो थाखाय खावलायनाय थाबाय। लोगोसेयावनो नोंथांमोननिसिम आंनि फिन गाहाम हामलायनायखौ बावहरनानै दिनैनि कन्टेन्टखौ आं बेखिनियावनो फोजोबनो नाजानाय जाबाय। गोजोन्थों, खुलुमबाय।